जे समाव जोङो बर'नि मोनसे रांखान्थियारि राजखान्थियारि सोलोंथायारि जिथु बिनि गोलाव सम जुजिबोनाय मावबोनाय हाबाफारि लानायखौ जों नुबोदों, जों बाहागो लाबोनो मोनदों बिथांमोननि बे दैदेननायनि गेजेरजों। बे गोलावथार दैदेननायनि गेजेरजों जों जिखिनि नुबोदों महरजों बे बर'नि गेजेराव मोनसे सनानि हांखोजों लिरनानै दोनजानाय मोनसे जारिमिन। बे जारिमिना जोंनो जुग जुग बर' माहारिखौ बर'नि गेजेरावल' नङा, जोंनि बर'नि अनगायैबो भारतनि अनगायैबो गुबुन हादराव जोंनि बर'खौ अराय सम सिनायथि होगोन। बर'आदि मोनसे हारि, बर'आदि मोनसे मेंनो रोङै हारि, बेसेबांबा जारिमिन गोनां समायना रमायना हारिमु गोनां हारि आरो बर'आदि मोनसे मिथिंगाजों गाब गानानै मिथिंगानि बिखायाव थानानै आलो गोजोनै अब्लाबो नांलाया खमलाया थानो मोजां मोनग्रा जाथि, खिन्थु बे जाथिया सोरबा बर' हारिखौ फोजोबस्रांनो एबा होबथानो नाजायोब्ला, गादबनो नाजायोब्ला बर' जाथिया मिथिंगानि गिथाव बाथाव महर बायदि गिथाव बाथाव महरैबो सिगांबोनानै बोस्रांबोनो हाग्रा मोनसे हारि हिसाबै दिन्थिबोदों, जों नुबोदों। बेनिनो दिन्थि महरै जों नुनो हायो, दिनैहाय जोङो भारतनि जारिमिनाव नायोब्ला बर' जाथिया जेरै रावनि थाखाय जिउ बाउनांदों, गावनि रावखौ गायसननो थाखाय, गावनि रावखौ फरायनो थाखाय हांखो बिनो थांनोबो जिउ बाउनांदों। जाय जिउ बाउनाया दिनैहाय मुलुगाव बिमानि राव बिजोंनि सानफालिनायाव बांलादेशआव जेसेबां जिउ बाउनांदोंमोन, बे दिनै इउनेस्क' गनायजानाय हिसाबै बुहुमावनो दिनै बर' बुहुमावनो बिमा बिजोंनि सान हिसाबै गायसनजायो। बेनिख्रुइबो बर'फ्रा बर'नि गावनि हांखोनि मोनथायनि थाखाय, बर'नि रावनि मोनथायनि थाखाय बांसिन जिउ बाउनांदों। जारिमिनारि मोनसे नेरसोन खालामनानै बेखौ इन्टारनेसनेलाव जोङो बर'फ्रा आरो गोसार होनांगौ, जाहाथे बे बर'आ जे गावनि रावनि थाखायनो खालामनांदोंमोन। बेल' नङा, बर'आ गावनि थांनानै थानायनि थाखाय सोलोंथाइ, समाजखान्थि, पलिटिकेल सेफगार्डनि थाखाय, गावनि हानि मोनथायनि थाखाय दिनै बर' फरायसाफोरनि गोलाव सान दैदेनबोनायनि गेजेरजों जों दिनै बे अबस्थायाव मोनफैनो हादों। बर' फरायसा आफादा जिथु बिसोरखौ सिगांथिं बा उनथिं थानानै हेफाजाब होबोआमोनब्ला, बेखौ जोङो गाइड खालामबोआमोनब्ला, बिएलटिनि सुक्तियानो होन, एनडिपिनि सुक्तियानो होन, बिसोर गेजेराव माबा नङा माबा मोनसे समाव खैफोदनि मोगा मोगिनि समाव जों मा जाहैगौमोन, जोङो लामा आन्दायहैगौमोन। बेफोरबायदि गोलावथार आन्दायनायनि समावबो बर' समाजखौ हमथानानै दोनदों, बर' समाजखौ अराय सम गोख्रों महरै बर'नि गेजेराव बर'नि गोथार थांखिखौ सहैहोनो हानायनि गुदियाव दङ बर' फरायसा आफाद। बर' फरायसा आफाद गैयामोनब्ला बैफोर बिथांनि रांखान्थि, समाजखान्थि, आबादनि, सोलोंथाइ गासैबो बिथिङाव जिहेतु बर' जातिखौ गेरेमसा खालामनायनि जिथु दिनैनि बे गोथार सानावनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि फरायसाफोर 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव राजखान्थियारि मोनथायनि गेजेरजों, क'क्राझारनि हारि ट्राइबेल मोनथायनि रेस्ट हाउसआव गेजेरजों फारफ्रोमबो बिथिङाव गायसनजादोंमोन। बर'खौ नाथाय गेरेमसा बिनि जाथि सिगाङावबो खालामनाय जिथु लामा गुबुन दिन्थिलांनाय, गुबुन बे जायगायाव लामा दिन्थिलांनाया एबसुनि बर' आनसलिक हारिनि कमिटि बा थाखाय इउनिट कमिटि जुग दाजादोंमोन, जुग फैबाय खिन्थु मिरु थानाय आफाद हिसाबै समनि थाखाय बे मोनसे 1967 नि लामा 15 जानानै थागोन। फेब्रुआरियाव दादोंमोन। आरो बे लामानि आरो दिनै गेजेरजोंनो जोङो बर' जातिया चिरां जिल्लानि बे बुहुमाव मोनसे बिरहांगाव गेरेमसा उजान जाथि बाजार हिसाबै बे गेवलां अराय सम फोथार बर' आदबफोरा सावस्रिखौ इउनिट माबोरै आफादफ्रा जिथु
गेरेमसा इउनिभार्सिटि कलेज बयबो दिनै गावबा गाव ओनसोलाव गावबा गाव जायगायाव फैगोन दिनैनि बे गोथार सानाव एबसु हाबा मावनानै जायफोरा रुंसारि जालांबाय बड'लेण्ड सोमावसारनायाव जाय बिर जोहोलाव बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आरज गाबो दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे शक्तिशाली आफाद जायखिजाया थासारियाव जायखिजाया परिबेश परिस्थितियाव माहारिनि थामोनथा रैखाथि हारिनि सिङारि बायजोआरि खैफोदनि समाव अलखदनि समाव जों गाबथाबोदों आरो एबसुनाय शक्तिया मालाबाबो कुनु सरकारि फर्सआनो जा बायजोनि फर्सआनो जा इसिङारि फर्सआनो जा जों मालाबाबो कमप्रमाइज खालामाखै आरो बेखायनो बर' हारिया दिनै जोङो मुलुग दरबाराव जोंनि बर' रावखौ 90 सिदुलाव थिसननाय 93 आव BSc एकर्ड 2003 आव BTC सुक्ति 2020 सनाव बिटिआर बर' गोजोन गोरोबथा बे गोरोबथाफोरखौ मोननायनि गेजेरजों बड'फाखौ दिल्लीयाव गायसनहैनाय बिनि मुसुखा गायसननाय आरो गोबां माखासे हाबाफारिफोरखौ दुलाराय बर' माहारिनि सार्थनि थाखाय हारिनि गेरेमसा माहारि दानायनि एजेन्डा प्लेनिं पलिसिनि गेजेरजों जों मावफुंलांनो थाखाय दिनै सम्भब जादों आरो जेब्लायबो हारिया सिगां हारिनि थाखाय आफाद आरो बे आफादाव जों साफा साफा मावथि साफा साफा सैनिक फायखि बायदि आरो एबसु बे आफादाव थानानै जोङो जि मोनसे ट्रेक मोनथाय मर्यादा आरो बर' हारिनि गासै बिथिंनि जौगानायनि थाखाय जों हाबा मावलांगोन आरो बेनो दिनैनि जोंनि दिनैनि बुब्लिनि बेनो जोंनि समायखिरा बे समायखिराखौ लानानै हारि सिबिनाय हारि दानाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जों हाबा मावलांगोन गोजोन्थों आसलथे बागुरुम्बानि गेजेरजोंनो बर'नि जिथु फिलसफि बर' जाथिनि थांना थानायनि फिलसफि मोनफ्रोमबो सम आरो थासारिजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि थान्दै जथुम जोंनि एगजिकिउटिभ मेलफ्राव जोङो गोलावै गुवारै गोथौयै पर्यालोचना खालामो जाय समाव आलादा रायजो दाबिनायनि थाखाय थांखि आजावनांगौमोन 1987 1986 बड'फाया जि समाव बिबान लाबाय आरो थांखि आजावबाय 87 नि 2 मार्चनिफ्राय आलादा रायजोनि आन्दलन जागायबाय बेनि उनाव 93 आव एकर्ड जाबाय फिन 96 आव आरो एबसुनि दैदेननायाव BLTनि दैदेननायाव आलादा रायजोनि आन्दलन जाबाय 2003 सनाव सुक्ति जाबाय आरो 2009 सनाव BTC गोरोबथानि उनाव फिन थामथि खेबनि थाखाय आलादा रायजोनि आन्दलन NDPनि माने पिस डायलग बे गासैखौबो ज' खालामनानै 2020 नि पिस एकर्डआ जाबाय दा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया सोलिबाय थादों आरो एकर्डआव फैनाय जिखिनि दफा दङ सिमा बारायनाय BTC BTRनि मर अट'नमिनि बाथ्रा बर' कसारि काउन्सिलनि बाथ्रा कार्बि आंलंनि STनि बाथ्रा बेखौ मोगथाङाव मावफुंनांगौ जाफुंनांगौनि थाखाय जोङो नाजाबाय थादों भारत सरकारजों सावरायदों आरो जुदि सरकारा जोंखौ थगायो सरकारा टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जुदि खालामा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोनां जायोब्ला आरो जिकुनु परिबेश परिस्थितियाव जोङो सावरायफिननानै थांखि आजावनानै आलादा रायजोनि थाखाय जोङो आबुं सोमावसारफिननो थाखाय जोङो थांखि आजावनांगौनि थाखायबो मालाबाबो फावसायनानै थानाय नङा खिन्थु दिनै जोङो एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि गेजेरजों बे एकर्डनि मर्यादाखौ जोङो होनो हायो नामा बा लाखिनो हायो नामा बे थांखियाव दङ आरो जुदि सरकारा टाइम बाउन्ड मावफुङा बिनि डिसिसना अट'मेटिकेलि फैगोन गोजोन्थों